100 राङावनो बबेबा गंसे बेसेन गोसा गारिनि बिगोमा जानो हागोन। खाफालाव दङब्ला नोंथाङा 100 राङावनो बेसेन गोसा गारिनि बिगोमा जानो हागोन। नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ब्रह्म मन्दिर लुफुं आफादनि बानजायनायाव फैगासिनो 2026 मायथाइनि 22 जुनाव खुंफुंजागोन। नोंथांमोननि थाखाय सेरफांगुरि ब्रह्म मन्दिर लुफुं आफादजों खुंफुंजानो गोनां अनथोबफोरा जाबाय जेरै टाटा आल्ट्राबास 44 सीटार, महेन्द्र थार, रक्स बाजाज पालसार 150cc, मारुति सुजुकी बलेनो महेन्द्र स्कर्पियो, क्लासिक रयेल एनफील्ड हान्टार 350cc, मारुति सुजुकी ग्रैंड विटारा, मारुति सुजुकी फ्रन्स, टीवीएस एंटर्क स्कूटी, मारुति सुजुकी डिजायर, टीवीएस एंटर्क स्कूटी, टाटा पांच गारिफोरनि अनथोबफोरखौ मोननो हागोन। जायखिजाया नोंथांनो बे अनथोबनि टिकेटखौ नांगौब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै अनलाइननि गेजेरजों लानो हागोन। जानबुं नाम्बार 6009789666 आव फोनांजाब खालामनानै लानो हागोन।